मोनसे दुखुनांथाव खौरां बाक्सा जिल्लानि गबरदना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खुस्राबारिनि 50निफ्राय 55 बोसोरसो बैसोनि सासे बबि आइजो खावथालि मुसाहारिया गोमानानै दं। गोमानाया 2 दानसो जाबाय। खावथालि मुसाहारिया न'निफ्राय हेलासिगुरियाव बिबाजैनि न'आव आलासि जाहैनो होननानै ओंखारलांदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि हेलासिगुरिनि बिबाजैनि न'आवबो मोनहैयाखै आरो न' फारसेबो गिदिंबोफिनाखै। बिनिखायनो गोबाव सम नागिरसेयावबो मोनैयाव बियानै अलंबारी मुसाहारिया बिमानैखौ नागिरनानै सोरबाफोर बबेयावबा नुसनबायदों खोमा होननानै आरो सोरबाफोर बबेयावबा नुदोंब्ला 9101272867 बे जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों। मानसि गोमादो। सोर? आनै आंनि। नोंनि निजा? निजा आनै। ओरैनो खैथासोआव गोमादों? 10टा 11टासोआव गोमादो। फुंनि ना मोनानि? फुंनि 10टायाव? अबाव थांनो होननानै ओंखारबोदोंमोन? आलासि जानो थांनो होननानै ओंखारबोदोंमोन गावसानि बिबाजैनाव। गावसानि बिबाजैया बबेयाव? हेलासिगुरियाव। नागिरहरबायना खौरां लाहरबाय? लाहरबाय। गैया थाङाखैनो। बबि। ओरैनो बैसोआ बेसेसो जागोन? बैसोआ 50 55 बिदि जागोन खोमा। ओमफ्राय दा नुदोंबा खोन्थाहरबानो जाबाय। जों नागिरबाय दं मानसिखौ नागिरबाबो मोनाखै। खै मास जादों होनदो? मास मोननै जाबाय। जायगाया खुस्राबारि। नामा मा नाम नोंनिया? खावथालि होनो खावथालि मुसाहारि। थांनाया न'निफ्राय थांदोंमोन ना? न'निफ्रायनो थांदो। आलासि जानो होनना थांदोंमोन। न'आव खोन्थालांदोंमोन आलासि जानो होननानै? न'आव खोन्थालांदो फंबायनो आलासि जानो थांदो होननानै। ओमफ्राय न' फारसे गिदिंबोफिनाखै आरोना? फैयाखै।